खाम्फा बरगयारि बिथाङा BPF दोलोआव थानाय समाव टिकेट होग्रा सासे टप रेंकनि नेता बियो। नाथाय दिनै UPPL आव थांनानै टिकेट बिनो थाखाय रिक्वेस्टसो खालामो। बिथाङा रिक्वेस्टसो खालामनाङो। खुन काहा टिकेट होग्रा आरो नै UPPL आव थांनानै बिथाङा टिकेट बिग्रा। मा फाराग दं? हा अख्रांनि फाराग दङ। खाम्फा बरगयारी डाঙरिया जितिया BPF दলত আছিল तिতিয়া तेखेते एजन टिकेट दिया नेता। আজি চাও UPPL গৈ खाम्फा बरगयारी डाঙरिया टिकेट खोजा और टिकेट पाबर कारणे एप्लिकेशन दियासे प्रमोद बर' डाङरिया रिक्वेस्ट करि आसे। किमान आकाश पाताल बै समय और आजिर समय तेखेतर राजनीतिक जीवनत ओइटुए डिफारेन्स। दा अब्ला बिथाङा मा बुंदों बेखौ नायनानै लागोदो, बेनिफ्राय जों सावरायसै। मयो चिरां दुवार মই केन्डिडेट आरो प्लास एटिया মই देवरगाव समस्थित মই किलिब बिसारो प्रमोद बर' डाङरिया आमार सभापति डाङरिया মই अनुरोध जनाइछु करिछु हाग्रामा महिलारिये जी सीटर किलिब সেই सीट बिलाकत मयो किलिम। तेखेते दुटा सीटत जुदि केले दुटा सीटत मयो किलिम, তিনিটা सीटत जुदि केले তিনিটা सीटत मयो किलिम। UPPL আপোনাক টিকেট দিবনে? টিকেট দিয়া টিকেট নিদিয়ার কথাই নাই। কোনে কৈছে টিকেট নিদিয়ে? চন্দন ব্ৰহ্মক টিকেট নিদিব বুলিহে কৈছিল হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে। তেখেতক টিকেট দি দেখুৱালে কিমান মানে অপেন মাইণ্ডেড UPPL দলৰ নেতাসকলে। আৰু হাগ্ৰামা মহিলাৰিক মই নাভাবো যে 4-5টা सीटर পৰা তেখেতে খেলিব পাৰিব। আরে ম্যাক্সিমাম তেখেতে দুটা সমষ্টিৰ কথা কৈছে, চিৰাং দুৱাৰৰ কথা কৈছে, দেৱৰগাঁৱৰ কথা কৈছে। গতিকে ময়ো চিৰাং দুৱাৰ মই কেণ্ডিডেট আৰু প্লাস এতিয়া মই দেৱৰগাঁও সমষ্টিত মই কিলিব বিচাৰো प्रमोद बर' डाङरिया आमार सभापति डाङरिया মই अनुरोध जनाइछु। नुनो मोनबाय हाग्रामा महिलारि बिथाङा जाय चेलेन्जखौ खालामदों बिथाङाबो खालामदों। नाथाय हाग्रामा महिलारि बिथां सारा रायजो राजाफोरनि मददजों रायजो राजाफोरनि सापर्टजों लोब सापर्टजों बिथाङा बे खोथाखौ बुंदों। नाथाय खाम्फा बरगयारी बे खोथाखौ बुंनायनि आधारा मा, बेसआ मा? खाम्फा बरगयारी डाङरियार है भिडिअ क्लिप्सत हुआ कथार बेस तो की आधार तो की किन्तु हाग्रामा महिलारि डाङरियाय हुआ आधार तो पाब्लिक सापर्ट पाब्लिकखौ समर्थन करिसे हाग्रामा महिलारि डाङरिया। এই কারণে हाग्रामा महिलारि डाङरिया ओइखिनि खोथाखौ खब फारिसे बास। नाथाय दिनाव बिथांमोननि रिलि बिथांमोननि माबा मोनसे राजनीतिक केम्पेननि रिलिफ्राव माबादि मानसि नुयो, मिटिंफ्राव केम्पेन मिटिंफ्राव माबादि सियार ब्लेंक थाजोबनाय नुयो, बेखौ रायजो राजाफ्रा गासिबो नुजोबखाबाय। खाम्फा बरगयारी बिथाङा माबा मोनसे गरमजों चेलेन्जजों बुंनो हागौ, नाथाय बिथाङा डिमान्डसो खालामदों दासिमबो। बै समाव BPF आव थानाय समाव बिथाङा डिपुटि चिफ आरो भाइस प्रेसिडेन्ट अफ BPF पार्टी टिकेट होग्रा सासे नेता सोरनो होनांगौ। नाथाय दिनै बिथाङा टिकेटसो बिनो थाखायसो रिक्वेस्ट खालामगासिनो दं प्रमोद बर'नाव। साबसे रायजो राजाफ्रा बिथांखौ मोजां मोनो खालाय। MP आव जेनबाय, EM आव जेनबाय आरो दिनैनि जाबादि BPF नि दोहौ हाग्रामा महिलारि बिथां सारखौ मोजां मोननाय रायजो राजाफोरनि दोहौ बेखौथ' नुनानै हयथ' बागदावबाय जानांगौ बिथाङा। बेखायनो बेफोरबादि आबुल थाबुल खोथाफोरखौ बखिदों। खाम्फा बरगयारी डाङरियाय जितु चेलेन्ज लय हाग्रामा महिलारि सारद बिरोधी কথা কৈছে সেইবোৰ কথাবিলাক কোনো বেছ নাই। এইটো এটা বেছলেছ ভেলুলেছ কথা। रायजो राजाया बेखौ मालाबाबो फोथाया आरो रायजोखले खाम्फा डाङरियार लगत नाय हाग्रामा महिलारि सारद लगत आसे बेयो 100% रोखाखा। दा अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।